Gesù, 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 Gesù. आउने पर्व, आउने पर्व, आउने चर, आउने पर्व, आउने चर। Gesù, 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 आनको ओनर, आंखौ आनको फोथायो, आंखौ फोथायो, आनको हामबायो, आंखौ हामबायो, आंनि लोंनाय जानाय, आंनि लोंनाय जानाय, पापफोरखौ पापफोरखौ निमाहा होदो, निमाहा होदो, आरो आं दिनैनिफ्राय, आरो आं दिनैनिफ्राय संसारनि, संसारनि गाज्रि मुवाफोरखौ, गाज्रि मुवाफोरखौ, गाज्रि लोंनायफोरखौ, गाज्रि लोंनायफोरखौ, जौ लोंनायफोरखौ, जौ लोंनायफोरखौ नागारनानै, नागारनानै नोंनि, नोंनि मोजां लामाजों, मोजां लामाजों आं थाबायसिगोन, आं थाबायसिगोन। अ फोरबो, अ फोरबो, नोंनि गोथार जिउजों, नोंनि गोथार जिउजों आंखौ सुफुंदो, आंखौ सुफुंदो। नों जेरै बुंदोंमोन, नों जेरै बुंदोंमोन, सोरहाबा गांदोंब्ला, सोरहाबा गांदोंब्ला आंनियाव फैनानै लोंथों, आंनियाव फैनानै लोंथों। जाय नोंनि अन्नाय, जाय नोंनि अन्नाय, नोंनि दैखौ, नोंनि दैखौ मोनलोङोब्ला, मोनलोङोब्ला, आरो बियो, आरो बियो गांफिननाय नङा, गांफिननाय नङा। बे दैया, बे दैया नोंनि गोथार जिउ, नोंनि गोथार बे जिउ, गोथार जिउखौ आंनियाव हरदो, आंनियाव हरदो। गोथार जिउनि बोलोजों, गोथार बोलोजों संसारनि, संसारनि लोंनाय जानायखौ लोंनाय जानायखौ आङो गारगोन, आङो गारगोन। आं नोंनि मुङै, आं नोंनि मुङै समाय लायो, समाय लायो। जौ लोंनायखौ, जौ लोंनायखौ, गाज्रि मुवा गाज्रि मुवा बाहायनायखौ, बाहायनायखौ आं दिनैनिफ्राय आं दिनैनिफ्राय गारसिगोन। गारसिगोन। हालेलुया, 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 हालेलुया। हालेलुया। आंनि मैखुनाव, आंनि मैखुनाव बासा लाफैनाय, बासा लाफैनाय सैतानफोरखौ, सैतानफोरखौ आं दिनै, आं दिनै बे लोंनाय जानायजों, लोंनाय जानायजों आंनि मैखुनाव आंनि मैखुनाव जायगा होदोंमोन। जायगा होदों। नाजारेथ जिसुनि मुङै, नाजारेथ जिसुनि मुङै आं बुङो, आं बुङो, आंनि मैखुनाव आंनि मैखुनाव बासा लानाय, बासा लानाय सैताननि बोलोफोरखौ सैताननि बोलोफोरखौ आङो आङो नागारसिगोन। नागारसिगोन। हालेलुया, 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 हालेलुया। हालेलुया। गोजोन्थों, खुलुमबाय। खुलुमबाय। अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिनानावमोन, दिनै आं बे फुंबिलि मुगायाव दिनै बे गोथार गिर्जा न'आव फिसा रुमाव दिनै जों अनजाग्रा दुखुथिया सासे फंबायखौ जोङो मोनदों। आं दिनै बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे बिनि आंगो बिगि आरो न'खरनिफ्राय फैनाय गासैखौबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बिथांखौ नाजावो आरो फोरबोनि मुङै जों बिथांखौ इसोराव गथायो। दिनै गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिनानावफोर, दिनै आङो बिजथि प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो आंनि गोरबोनि अन्नाय सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरबाय। दिनै आङो जायखौ आंनि सिगाङाव आङो बिथांखौ मोनदों, लोगोसे आरोबाव गोबां बिदा फंबायफोर साखि दं। दिनै बे फिसा रुम जोंनि बे फिसा इसोरनि गाबज्रिग्रा बे गिर्जा न'आव दिनै आङो बिथांखौ नाजावनायनि सिगां इसोरखौ हामबाय होबाय। आरो लोगोसे गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर जायफ्रा बे ज्योति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा अनसायग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनि अन्नायखौ आङो गले गले जासिहरबावबाय। दिनै बिथाङा मानि थाखाय बाहाय फैदों, बिथाङा सोर आरो मा जाथिनि थाखाय जों बेखौ दिनै जोङो बे इउटुबनि मोखाङाव लाबोदों, बे भिडिअनि सावगारिखौ मानो बिथांनि गेजेराव होनो नागिरदों, जों फै मिथिनि संदाननांनि बिथाङा सोर। अब्ला नोंथांखौ हामबायसै, गोजोन्थों, गोजोन्थों। नोंथांनि नामा मा नाम? जगु बाग्लारि। आচ্ছা, नों बबेनिफ्राय फैदों? सस्रापारा धुपगुरि। आচ্ছা, नोंथाङा बबे धोरोमनि? बेप्टिस्ट। बेप्टिस्ट चार्चनि। आচ্ছা, नोंथाङा दि दिनै बे जायगायाव फैदों, आं नोंथांखौ लोगो मोननायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों। आচ্ছা, नोंथाङा मा हाबा मावग्रोयोमोन, मा खामानिफोर मावोमोन नामा आगोलाव? आगोलाव आङो सिगांग्रो दंफां बोग्रोबाय। औ। दंफां बोखांनानै 3 बोसोरसो बिदिनो हाजिरा बुजिरा मावबाय। औ। काटमिलावहा आरो। बेनि उनावहा लोगोफोरजों अमा दानग्रा जाबाय। अमा दानग्रा, बबे समसिम दासिमबो अमा दानबाय थायोमोन नामा? औ, दानबाय थायोमोन, माने नैबे सबानिफ्रायनो सुकुरबारनिफ्राय दानिया दानाखै आरो। आচ্ছা, नोंथाङा दि अमा दानो, बे अमा दाननायनि गेजेरजों बिजनेस खालामनो न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय दा नोंथाङा बे न'खरनि गावनि आंगो न'खरनि सुबुंफोरखौ फोथांना लाखिनो बिहि आरो गथ'फोरखौ बेबायदि न'खरखौ मेनटेन खालामनो थाखाय नोंथाङा बे बिजनेसखौ मावदों। बिनि गेजेरजों नोंथाङा आरोबाव बे बिजनेस खालामनायनि गेजेरजों नोंथाङा माबा गाज्रि मुवाफोर लोंग्राफोर मुवाफोर बाहायदोंमोन नामा? औ, जौ सादा, जौ सादा, सिगारेट। आচ্ছা, नों जौ गय बिरि बे गासै निसा बुस्थुखौ नों बाहायबाय थायो नामा? औ, बाहायबाय थादोंमोन आरो। दाबो बाहायगासिनो नामा? दायो खमायबाय, गैला। खमायबाय। गारगोन ना बाहायबावगोन? गारनोसै। गारनोसैनो गारथारबाय? गारथारगोन। गारथारगोन। सोरनि मुङै? जिसुनि मुङै गारगोन? जिसुनि मुङै गारनांगोन। आदसा, नोंनि खाथियाव थानाय बे सोर? बे बिसि। नोंनि बिसि। नोंनि हिनजावखौ अनो ना अना? अनो। नोंनि गथ'आ सासे दं? सासे। सासे। बबे बैसोसिम जाखो? 8 बोसोर जाबाय। बे गथ'आ फरायगासिनो दं दा? औ। गथ'नि भबिसतखौ लानानै आरो गावनि हिनजावखौ नों अननायनि गेजेरजों नोङो दिनै जाय गाज्रि मुवाखौ बाहायबाय थादोंमोन, नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नों बेखौ गारनो होननानै नों थांखि लाबाय दा? थांखि लाथारबाय। आरो बेबायदिनो नोंनि लोगोफ्राबो बेबायदिनो लोंग्रा जाग्रा फेग्रायाव नोंजों लोगोसे लोंफायोमोन नामा? औ, दङमोन सानै। नों खावलायहरनो हागोन नामा नोंनि लोगोफोरखौबो नोङो बे लोंनाय जानाय फेनायखौ गारनो होननानै खावलायहरनो हागोन? हायो, बुंहैनो हागोन नङा थांनानै। आदसा दे, बुंहैनो हागोन। आरो बे इउटुबनि गेजेरजोंबो नों खावलायहरनो हागोन? औ। लोगोफोर नोंसोरबो बे लोंनाय जानाय फेनायखौ गारनानै मोजां इसोरनि लामाजों आगान सुरनानै बुंनो हागोन दे? हागोन। खावलायहरदो। बेयावनो बुंजागोन दा? औ, बुंदो, बुंहरदो लोगोफोर। लोगोफोर, जौ लोंनाय, सादा जानाय, सिगारेट सोबनाय बेफोरखौ नागारनानै जिसुनि लामाजों गिदिंदो। आं बेखौनो खावलायबाय, बोथोरा खाथिसै। साबायखर थाबाय। बेनिखायनो अनजाग्रा बिथांनि लोगो जायफोर लोंग्रा जाग्रा फेग्रा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों आरो बिथांनि सायाव दुखु मोननाङा, मानोना नोंथांमोनाबो इसोरनि मानसिफोर, इसोरनि जिउजों दैदेनजानाय आरो इसोरा नोंथांमोननि जिउखौ होदों। बेखायनो बे जिउखौ आद्रि खालामनो नाङा। मोदोमनि थाखाय जोङो लुबैनानै लोङो, नाथाय जोंनि देहानि जिउआ गासिबो ओरैसो जालांजोबो आरो न'खर संसारा थेर बेथेर जायो। दिनै बिथाङा आदसा बे जिउ लोंनायनि गेजेरजों आरो नोंथांनाव सोंनो सानदों, नोंथाङा माबाफोर सैथाननि बोलोजों माबा मोनसे दैदेनजादोंमोन नामा? जों खोनानो मोनदों बाहाय फैनायनि गुबै खार'नानो जादों आरो नोंथांखौ दाखालि आंनो फन खालामहरदों, जोंनि न'खराव सासे मानसिया गोमाबाय आरो बे मोदायजों देरफिनजानानै दङ। आदसा माब्रै माब्रै जादोंमोन आरो मा जाग्रामोन नोङो प्रथमनिफ्राय बुंनो हागोन नामा? हागोन। दे, नों उन्दुजेननायनिफ्राय एबा नोङो मबेनिफ्राय माबायदि नोङो सैथाना माबायदि महर लाना फैयामोन आरो माब्रै गोमायो नोङो बेफोरखौ जोंनो मिथिहोनायजों लोगोसे बुहुमनि मानसिबो मिथिहोनाय जागोन। दे। आङो हरनि 2टासोआव सिखारनानै औ साहा फुदुंबाय। आदसा। साहा फुदुंनानै साहायाबो दुंबाय, लुहांबाय। जेब्ला नोङो जागायजेननायखौ बाथ्राखौ बुंदों? जागायजेननायाव। मा जाजेना माब्रै नोंखौ सैथाना दैदेना? 2टासोआव सिखारनानै साहा थाहा बनायबाय, साहाखौ आं गिलासाव लखबबाय, बिसिया सिखाराखै, आं हारसिं सिखारदों। उन्दुनो सुखुयैनि आरो, मानो उन्दुनो सुखुवाखैमोन बेखौ मिथिया आरो। ओमफ्राय साहाखौ लखबबाय, लखबबाला दरजा सेराव सासे एकदम मोखां फांथेनाय, ओरैहाय रेंकट जोमनाय, गोसोम ड्रेस नामा? निला कालार, निला कालार, अके, बेबायदि। ओमफ्राय दा बे सिगांथिं ओरैहाय उनथिंबो इथिं, ओमफ्राय ओमफ्रायनो ओरै खोमा खोमा दोङो। ओमफ्राय आङो उनथिं नायफिनबोला साथा माथा मोना, गोजांस्राव मोनबाय आङो। आदसा। ओमफ्राय गोजांस्राव मोननानै खारलांना न' सिङाव थ्रोब हाबहैबाय आं, साहाखौबो लोङासै। ओमफ्राय न'आव थांनानै थोर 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 मावबाय। ओमफ्राय मावनानै बिसिया मामाखौ गाबज्रि हरबाय, माबा मोनसे जाबाय नै रुमि बिफाया होननानै आरो। ओमफ्राय दसे थानानै बादालि जाना फैबाय। सोर बे जाय बे सिखाख्लुमनायानो बे बादालि महर लाना फैबाय? औ, बादालि महर लाना फैबाय, मावजि जाना फैबाय, दाउ जानानै फैबाय, अनेक रोखोमनि जानानै फैबाय। ओमफ्राय उन्दुलांस्रायासै आङो। ओमफ्राय सोरांबाय। बे मोगथां ना सिमाङाव? मोगथाङावनो। मोगथाङावनो। मोगथाङाव, खिन्थु बिसोरो नुवाखै आरो। नोंल' नुबाय थादों? आंल' नुबाय थादों। ओमफ्राय बिसोर बुंदों मानो उन्दुवाखै, मा नायदावबाय थादों, माखौ नुदों होननानै बुंबाय थादों। ओमफ्राय आंखौ नारसिनबाय थादों। आं बुंदों आंल'सो नुदों, नोंसोर नुवाखै। हर ना हर माबायदि इन्जुरफोराव बासथाब बासथाब थादों, आंखौ लांनो हायदों, नायहर नोंसोरो, नोंसोर नुवा नायबाबो होननानै बुंबाय। ओमफ्राय मामाया बुंबाय नङा बे उन्दु, नङा बे उन्दु होननानै। नोंहा नुदों, नाथाय बिसोर नुयैखाय बिसोर फोथायाखै। फोथायाखै। नोंबो नुगासिनो बे इन्जुराव सोरगिदिं बागथाबनानै बैयो बादालि, दाउ, मावजि, मावजि, ओमफ्राय मामा सैमा, अनेक जानानैहा माने जिब जुनारनि महर लानानै नोंखौ बिराद नारसिनबाय थादों आरो। ओमफ्राय सोरांबाय, सोरांनानै मा जाखो, उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोर बिसोरो जोंहा न' सेराव मैथा दङथ', बेखौ बिसोरो मा जानजियाव गाननानै जेरबायाव गानना उन्दै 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 आदसा खुदियाफोरा आरो। हिनजावसा साथाम साब्रै बिसोरो, सानैया मैगं खाग्रा, सानैया ओंखाम ओंख्रि संग्रा, बिदि खालामबाय थादों। ओमफ्राय आं बुंदों हनै मैगंखौ खाजोब्बाय गथ'फोरा, मैथाया बेगर मोनगौमोन हनै नाहरलायनानै, बिसोर नाहरो नुवा। ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो, हाबलाय ओंखारलाय बारिथिंनिफ्राय उन्दैनि महर लाना फैदों बे। औ सिगांग्रो बे उन्दै उन्दै महर लाना फैबाय, मानसि जानानै मानसिनि महर लाना फैदों। औ मानसिनि महर लाना फैदों, बेबोथ' मोगथाङावनो नुथारदों आरो आं। ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो, गोजौ गिदिर साथाम फैबाय। ओमफ्राय दा बिसोरो मा खालामखो, आदम आंखौ ओरै सालाय ओरै खिथिहरो, नै नोंखौ होनहरो, अनदों सालाय खिथिहरो, नोंखौ दिनै दांगोन, नोंखौ दिनै दांगोन होननानै होनहरबाय थायो। ओमफ्राय आङो बिसोरखौ बुंदों, मामाखौबो बुंदों, हनैलै हायबा खाथियाव दरजाया मारि होननानै बुंबाय थादों आं। ओमफ्राय दसे थानानै बिसोर दसे गोमाब्रबलायबाय। बे बुंनाय बाथ्राया मोगथाङावनो बुंगासिनो दङ, मोगथाङावनो। औ मारिनो थिनदों मामा, सिमाङावथ' नङा, सिमाङाव नङा, मोगथाङावनो। ओमफ्राय दसे थानानै माबा खानस्रि जिबौ अनेक बनायग्रा जाबाय, प्लास्टिकआनो जिबौ बनायदों। ओमफ्राय बै गरेल माबाया मोफौ बनायदों। ओमफ्राय खानस्रि बै लदा लदा खुरग्राया, खानस्रि बमा बेखौबो खुरग्रा बनायबाय बिसोर बेबायदिनो। ओमफ्राय आंथ' बुंबाय नुवाखै हनै मा बनायबाय थादों होननानै न'आव नाहरलाय हरलायनानै। ओमफ्राय नै बियो आङो फार्स्टआवनो सावहोग्रोबाय, सावना हैबाय प्लास्टिकखौ, बे सावनायानो जिबौ खानस्रि अनेक जाबाय आरो। ओमफ्राय आङो बुंबाय, बिसोर बुंदों आरो आंखौ मानो सावखो बेखौलाय। ओमफ्राय बियो थांनानै जावल'हैस्राबाय, जावल'हैबा जेबो गैया, प्लास्टिक गोजासो, प्लास्टिक जोबसो। ओमफ्राय दसे थानानै बेखौ जावल'खांनानै बेबायदि वाल खोरायावहा बाटाम दोननाय दङ आरो, बे बाटामाव बादालि जानानै मानै दङ, मानै दङ, मानै फिसा फिसा। ओमफ्राय बे बादालिखौ आङो थुफ्लेदों, थुफ्लेबोला जोंहा फंबाया बुंदों मा गुंग्रुं गोनां खालामबाय थायोलै होननानै, बेलाय माथो लहासो होनना बुंबाय आरो। ओमफ्रायथ' बादालियानो नोंनि नुनायाव बादालिखौनो बै नोंनि न'खरनि मानसिया बिसोर नुवा, नाथाय बे सैथाङानो बादालि महर लानायाव नों बेखौ थुफ्लेगासिनो। औ थुफ्लेगासिनो। बैसोर खिन्थु नुनो मोनैखाय बिसोरो नोंखौ बेलेग सानगासिनो। ओमफ्राय दसे थानानै बेखौ थुफ्लेखांनानै न'नि एकसालिया बारान्दा बायदि होनाय दङ आरो, औवाखौ ओरै खाजाबनाय, बेयाव ओरै हारांगा दङ आरो, बे हारांगायाव ग्रोब बानानै आंखौ ओरै खालामबाय थायो, खर'आ जि गिदिर बादालि आरो बेबो। ओमफ्रायथ' ओमफ्राय आङो बुंबाय थुफ्लेबाय, बेलाय माथो ओरै बारान्सानि गन खानायसो होनना बुङो, थुहरबोला स्रोब गोमोरो, थुहरबा स्रोब गोमोरो। ओमफ्राय दसे थानानै आङो बिराद धोरज्य हमना दोनबाय थायो आरो, आं नासयजाया नोंसोरजों होननानै। ओमफ्राय बाइबेलबो फरायबाय थादों आङो, बाइबेल फरायहोलां आन्दाज खालामहोलां, बाइबेल फरायहोलां आन्दाज खालामहोलां। ओमफ्राय न'नि मानसिफोरा बुंदों नों माखौ नायदावबाय थादों, जेबोआनो गैया माथो हनै लांदांदांसो, जेबो गैया होनना बुङो। ओमफ्राय दसे थानानै बे गनाव बियो आरो बाफायफिनबाय, बाफायफिनबोला आङो मा खालामखो, ओइ रुसुनखौ अफ्लेजोबनानै बे जिथु बाग्रा जायगा बे हासुङाव ग्रोब सोना दोनहैबाय आं। सोना दोनहैबोला बेयाव बानो हायासै, बानो हायासैबा बैसोर आरो साथाम सेंग्राफोरा ओंखारलायबाय। माबायदि महरै ओंखारदों बेलाय? मानसि महरै ओंखारदों। मानसि महरै ओंखारबाय, मानसि महरै ओंखारनानै आं न'आव बुंबाय हनै माथो साथाम हायलायबाय, मानसिफोर लेंहरदों न'आव होननानै बुंबाय आं। मानसि खाथि खाला रावबो गैया, समाव थांजोबदों, रावबोआनो गैया, जों मामा आं बिसिल' दङ साथामल'। ओमफ्राय सासे खाथियाव दङमोन, खारलांनानै दाउ फारामाव थायोमोन आरो बेयो, बेखौ लेंना लायबाय आङो, नों दरजा मोखाङाव जिरायबाय था होनना होनबाय आं। आं हरसे उन्दुनो मोनखायाखै, नै दाबो सानसे जाबाय, आं दसे उन्दुनो होआ आंखौ। ओमफ्राय उन्दुनो होआबाला आं दसे गोलांहांबानो बाइबेल फरायफुबानो माब्लादि बिसोरो मा जानानै हाबखो, बिसना सिङाव हाबनानै थाहैबाय। बै साथामा सासे हाबहैबाय, सानैया बाहेरायाव दङ। ओमफ्राय मामाया बुंदों जेबो गैया बेयाव होननानै सेखा लाना दै थखौ खोथा खालामदों, नाङा ओरै नायखंफेरबाय गैया। सेखाफोरसो लाखो? मामाया लाबाय। आं लाग्रोदोंमोन सिगां। आচ্ছা। ओमफ्राय उनाव मामाया नों लानाङा सेखा दानफ्लांबायगोन सोरखौबा होननानै आरो बिसिनायाव ओरै खफ्राय हरबाय आरो, जेबो गैया। ओमफ्राय आं जिथिं गान्दु थाग्राथिं जिरायदों बिथिं आंखौ थुख्रांगासिनो। सोर? बै मानसिया हाबनाय मानसिया थुख्रांगासिनो। ओमफ्राय आङो जिखौ बोरला जोब्बाय, दुसबफोरखौ बोरला जोब्बाय, जेबो गैमारा। ओमफ्राय नायबाय दसे थानानै बियो ओंखारबोफिनबाय। ओंखारबोफिनबायबा आङो एकदम गरम जाबाय, थानो हाला आङो। ओमफ्राय सिखा रुवा लानानै आङो बिसोरखौ होदिंजोब्बाय। नोंनि आखायाव सिखा रुवा दंखायो? आं लाबाय। आচ্ছা। आं गरम जाबाय, ओमफ्राय थानोनो हाला आङो, रावबो आंखौ हमथानोबो हायासै। नोंनाव बोलोआ फैबाय, सैथाननि बोलो हाबबाय, सिखा रुवा लाबावबाय नोङो मानसिजों जुद्ध नांनो थाखाय। औ, जुद्ध नांनो थाखाय। ओमफ्राय आङो बिसोरखौ एकदम होस्रांजोब्बाय। होस्रांजोब्बायबा बिसोर मा जाखो, आंखौ उल्था होसोबाय। होसोनानै आङो मोनसे न'खराव हाबबाय, सिखा लाबायमोन, लानो होआसै। आरो मोनसे न'खराव खालामनानै रड गंसे सिखा गंसे मोनबाय आं, बेखौ लानानै फैबाय। लाना फैनायाव बै न' मालिका रडखौदों सिखाखौदों लांफायफिनबाय। नोंनिफ्राय सेख'ना लांबाय? औ, मानसि मोजाङानो आरो बियो। बे मानसि मोजां न'खरनि मालिका? औ, मालिका। ओमफ्राय लांफिनबायबाला ओमफ्राय आंखौ होसोफिनबाय, आंहाथ' जेबो गैया। आं एकदम खारनानै गामि दाबसेयाव न' सिङाव हाबसोहैबाय। न' सिङाव हाबसोहैबायबा बिसोरो आंखौ होसोलांनानै बे न' सिङाव हाबनायाव गथ'फोर माबा बे सैथानानो। ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा नोंखौ होसोगोन ना होसोआखै? मिथिया। होसोआखै, गैया, मानसियानो गैखाया गामियाव। बे समाव बे सबायाव दंजोबोमोन। ओमफ्राय बे न' सिङाव हाबबाय, ओमफ्राय गथ'फोरा माबा सोरबा कम्पिउटार गेलेलायबाय थादों, सोरबा जिर'स खालामलायबाय थादों आरो। ओमफ्राय बैथिं गाहायावहा बे मेचिन दोननायथिं इसे गुरुं दं आरो, बे गुरुंथिं बियो हाबना फैदों। ओमफ्राय हाबनो होनाङा होननानै होनबाय आङो, बेखौ हाबनो होनाङासै होननानै। ओमफ्राय बे हाबासै। सोर हाबासै? बे सैथाना हाबासै। ओमफ्राय हाबासैबा बियो बै माबानि कम्पिउटारनि मेचिनखौ बख'बोनानै बै बेराखौहा माने सुथे होबाय आरो, बेखौ सुथेना आं बिथिं गाखोलांगोन, बेखौ लायगोन होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय बियो बिथिं खामगौमानि आङो दरजाखौ खेंनानै जै खारबोबाय न'आव खारना थाफैबाय। ओमफ्राय न'आव खारना थाफैनानै लामायाव ग्रोब बाइक गंसे मोनबाय आङो। बाइक गंसे मोनबाय, सबानिफ्राय फैनाय सेंग्राफोर सानै। ओमफ्राय बे सेंग्राफोर सानैखौ होनबाय आं नोंसोरनो 50 थाखा फैसा होगोन, थौ आंखौ ससे दोनलां होननानै। ओमफ्राय थांबाय, थांनानै आंखौ दोनहैबाय। दोनहैना खारलांनानै आङो मोनसे न'खराव पाका गिदिर न' बनायबाय थादों, बिस्रा प्रग्रामबो बनायबाय थादों बार्थडेनि। बिसोरनि न'आव थांनानै माबायाव उन्दुग्रा पालें सिङाव हाबसोना थाबाय आङो। नों बाहाय हाबना थाहैबाय? बिसोर बे सैथानफोरजों मोदायजों होसो जायो। ओमफ्राय हाबसोना थाहैबाय, बिसोर नागिरबाय थादों। सैथाना बिराद गाबदों। सैथानाबो गाबबावदों? सैथाना गाबदों, आंनो सिखाखौल' नांगौमोन, सिखाखौल' नांगौमोन गंथामखौ, मानसिखौ नाङा दे, सिखाखौल' गंथामखौ आंनो हर। बे सैथाना गाबनानै नों सिङाव बुंहैथारबाय? बेलेग मानसिनियाव बुंहैबाय थादों। बेखौनो नोंल' नुदों? आंल' नुदों। बैसोर माखासेफ्रा बाहेराफ्रा नुवा? ओहो, बाहेराफोरा खामानि मावनायफोरा नुवाखै। नोंखौ खर' गाज्रि सानबाय बिसोर? औ, ओमफ्राय आं खोनाबाय थादों आरो। ओमफ्राय खोनाबाय थादोंब्ला ओमफ्राय बिस्रा मालिका बुंबाय, जोंहा न'आव रावबो गैया, नोंलाय बेयाव मानो थादों? थांदो थांदो होनबाय। ओमफ्राय आङो बे न'निफ्राय ओंखारनानै थांफिननानै बेलेग हारसानि न'आव हाबना थाहैबाय। हारसानि न'आव हाबना थाहैनायाव बे हारसा लाहानि न' सेरनिया बै न'आव हाबना थादों होननानै सैथाननो खिथिबाय आंखौ। ओमफ्राय सैथाना दरजा खेंनो होबाय। दरजा खेंनानै नोंसोर मिलायगोन ना मिलाया आंनो होनना बुंबाय आं। मिलायाबाला मिलाया होनना बुं, आंहाबो हाथियार दङ होननानै होनबाय। ओमफ्राय फैबाय, दरजाखौ खेंनानै ओंखारबाय। ओंखारबोला बे गोमाब्रबलायबाय। सैथाना गोमाबाय? सैथाना गोमाबाय बै हारसानि न'आव। ओमफ्राय फैबाय आं, फैनानै बे प्रग्राम जानायला मोनानि खाथियाव दंफां दानना दोननाय दोङो, बेखौ लाबाय आं। ओमफ्राय लानानैहा बिदिनो लाबाय, लानानै फैबाय। ओमफ्राय गामिनि सेंग्राफोरखौ आं लिंदोंनो, आं मिथिया थर गैया आरो आं सेंग्राफोरखौ लिंदोंनो। लिंनानै लाबोबाला बैसोर साथामाबो मोनाया फैनानै मावजि गिदिर गिदिर जाबाय। मावजि गिदिरनि मावजिनि महर लाबाय? मावजिनि महर लाबाय। आচ্ছা। खर' फिसा फिसा, खुगा गोलु गोलु, मावजिनि महर लाबाय। ओमफ्राय महर लाबायबोला मासेखौ माबायावहा औवा बेन्दोंआव मेरायनानै दोनबाय, बुद्रुबोबाय। सोर? जों मानसिफोरा आरो। ओमफ्राय बेखौ सिथारबाय। सोर बेखौ मानसिफ्रा मेरायना लाबोदों? औ मानसि। नोंसोर नुदों बेखौबो? औ आंसो नुदों। खिन्थु मानसि मोगथाङावथ' बिदि मेरायना लाबोआखै। ओमफ्राय लाबोनानै बेखौ सिथारबाय। सिथारनानै सावबाय माबाय। बै सानैखौ आरो मोनासै। बिसोरो फायखाना बोरायनि दन्दरावहा हाबना थानानै बै मोफौ थैनायखौ जागासिनो। आচ্ছা। बेयाव आङो ग्रोब नुहैबाय, बोर लाना नायबाय लेथ्राबाबो होननानै। ओमफ्राय नायबायबोला मानैबो दङ बेयावनो। बेखौ मा खालामखो नोङो? आं बेखौ मासेखौ आथिंखौ बुफायबाय, गना बायबाय आंहा। ओमफ्राय बे मानैखौबो बोखांना लाबोनानै बुथारनानैहा माने सावनानै रानना जाबाय। बेखौ नोङो सिमां ना मोगथां जाखो? नोंजों दिनै हा? मोगथाङाव खेलायबाय थादों। नोंहा बे मोफौखौलाय मोनजाखोनो मोनजालिया मोगथाङावलाय? बे माबायासो मोनजादों, मावजियासो मोनजादों। मावजियासो मोनजादों? औ मोदायासो मोनजादों। बे मोफौआ सोरमोन? मोफौआ थैखाना थानाय। थैखानाय। बेखौ सोरनो होखो नोङो मावजिनो? मोगथाङाव होबाय बेखौ? मोगथाङाव नङा। बेखौ नोंनि बे सिमां बादि? औ आंनि सिमां बादि नुनायाव। नोंनि नुनायफोरजों नोङो बेखौ बुथारनो मोनदों, मोफौखौ गोथै मोनदों, बे गासैबो नोङो मानसिया नोङो मोगथाङाव दङ, खिन्थु बेखौ नों नुजोबदों आरो नोंनि नुनायाव। औ गुबुना नुवाखै। रावबो नुवाखै। औ दा बे सिमां मोगथां बादि आरो। सिमाङाव नङा, मोगथाङावबो नङा बियो। ओमफ्राय बेखौ बिसोर साथामखौबो सिथारखांनानै आं न'आव थांबाय आरो। ओमफ्राय न'आव थांबाला थांनानैहा बुंलांदों आंखौ जोंहानि गुमैया, मानसिखौलाय मानो सिथारनायलै, दाथ' गोदोर केस जागोन जाबाय। ओमफ्राय आं सिरि सिरि थांबाय जाबाय। थांनानैहा माने आङो लंपेन्ट गानबाय। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा आंखौ बुंदों थांनाङा थांनाङा होनो। ओमफ्राय आं गरम जाबाय, थर गैला, जेबो ताल गैला, रावनिबो खोथा मानिला। डाइरेक्ट बे गथ'फोरजों फैनानै थांफिननानै आरो दुब्लि दुब्लि बारस'नानै डाइरेक्ट हरिसिंगाथिं आं थांबाय। मा बेखौ नोङो बिथिं थांदों? औ। जेब्ला नोंनि थाखाय आर'ज खालामदोंमोन, आल'नि मानसिया खावलायहरदोंमोन नोंखौ आर'ज खालामनानै, होमबा बेयो मोदायजों देरखोलांजाबाय ना नों गाव हारसिं गोसो जानो हादों बेखौ नों मिथिना? मिथिला। नों थांगासिनो न'नि मानसियाथ' नोंखौ बुंबाय गोमाबाय, मोदायजों अरजानानै बे देरखो जालांबाय होननानै, बेनि थाखाय आं आर'ज खालामदोंमोन। ओमफ्राय जि जायगाथिं आङो थांदों, आङो गारि हमदों, बेटारि गारि, मोगथां आरो बेयो। मोगथां। बैसोरथ' मिथिया, बे बेटारि रिक्सा सालायग्राफोरथ' मिथिया। मिथिया। नों मा जाना थांदों? मिथिया। ओमफ्राय थांनाय समाव बेंबारि स्कुल सेराव सासे सेंग्राया आंबो थांफानो आदा होननानै बुंदों, दे गाखो होनबालायना। बे सेंग्राया महर खिथिलाङाखै, लंपेन्टआ गोसोम, गस्लाया गोसोम, जुथा गोसोम गानदों, महर खिथियाखै, ओरै जिरायलांबाय थादों बेयो। आं इथिं जिरायदों। मोखांखौ खोन्थाया नोंनि? खोन्थादो। ओमफ्राय आङो बुंबाय, फंबाय नों बहा ओंखारगोन होननानै, आङो थालिरबारिनि होनना बुंबाय बियो। ओमफ्राय थालिरबारिबाथ' नोङो बिथिं थाबायफानाङामोन होनदों, आंथ' ओरैसो गिदिंगोनलै। आं बै समाव एसे एसे थर फैबाय। थर फैदों? एसे एसे। लामा रिक्साया नंगौ ना नङा? नंगौ। बे मोगथाङावनो सालायखानाय? मोगथाङावनो सालायखानाय हरिसिंगानि। नोंहासो थर बेयावसो गाखोदों? औ बे गाखोफादों। ओमफ्राय आंनि उनबो जाया सिगांबो जाया फैफाबाय थादों। फैफाबाय थाबायब्ला बै बेंबारि हाइ स्कुलनि ससे फैनानै ब्रिज गोदान बानाया दालाय, दाबो जाबाय, बिनि गाहायथिं आं ओंखारगोन आरो। ओंखारनायनि सिगां एसेसो हिनजावसा आंखौ एजावबाय। ओमफ्राय आं बुज्रां हरनो नागिरबा स्रोब गोमोरबाय। गोमोरबायबा आङो गाहायथिं ओंखारबोबाय। बेयो खारग्रोदों, बे आंजों फैफानाय सेंग्राया खारग्रोदों। आं बेखौ बारस'बाय सेन्देल खुलिनानै, जा गोजौ गिदिर 12 फुटसो जागोन। बे जिसिबि जावनाय दन्दराव लुद्राय लुद्राय थास' फैबाय थादों। ओमफ्राय दब्लाय लुद गिदिर दंफांनि खासि बनायना दोनदों। बै जिथु आंजों फैफानाय सेंग्रा बेयो नांबाय बे दब्लायाव। ओमफ्राय आङो बै गोजौ गिदिर खोराथिंनो गंदबनानै खारबोनानै जोंहानि न'नि जानाय जोङो गुमो बिसिनि न'आव आं खाम सिङाव थ्रोब हाबना थाहैबाय। ओमफ्राय बिस्रा गिजोब्बाय आंखौ, सोर सिनाया माया जाबाय, गुमाया गैयामोन। ओमफ्राय दसे थानानै बिसिनि गामिनिया फैजोब्बाय, मानसि मोजां नङा बे फाग्लासो बुनोसै मानोसै होननानै। ओमफ्राय बिदिनो गुमाया ग्रोब सफैफ्लांबाय। आरो बैनायसो माथो मोनाबो नालाय मा मोनफैदों आं फात्ता गैला। बेखौ रावबो सिनायाखै बे जायगायाव? उनावसो गुमाया फैनानैसो सिनाय मोनदों। नोंखौ सिनायबाय उनाव? ओमफ्रायथ' आं फात्ता गैलालै होननानै बुंबाय आङो, बोरै बोरै जाखो होद फैनाय मोना मोना बिदि फैनाय, आंबोथ' मिथिया मा जानानै थांदों। ओमफ्राय मोना मोना फैनालै फैनाय बिदि बुबाय फैनाय बादि रां मोना होनना बुंबाय आरो आंखौ। अब्ला दा नोंनिफ्राय जोङो गोबांथार बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। सैथाना नोंखौ माबायदि महर लानानै गोबां एक्टिं खालामनानै गोबां बायदिसिना जिब जुनार महर लानानै मानसिनि महर लानानै नोंखौ आन्दायै आन्दायै दानै लांबाय थादों। बे लांबाय थानायनि गेजेराव जों मा मिथिनो मोन, मानोना दहायनो बुंदों जाय लोंग्रा जाग्रा फेग्रा बेदिनियाव मैखुनाव सैथाना जायगा मोनो, बोलो मोनो। जोंनि मैखुनखौ खेवना होनाय जायो, सैथानखौ welcome खालामनाय जायो लोंनाय जानाय फेनायजों। बेनिखायनो दिनै नोङो बे लोंनाय जानाय फेनाय बे गाज्रि निसा बुस्थुखौ गारब्ला आरो बे फैफिनाय नङा, ओंखारलांबाय। नाथाय साफ्रोमबो दाय लोगो लाना फैफिनो गोथार बाइबेला जोंनो खोन्थादों। ओंखायनो नों दा बे लोंनायखौ गारोब्ला बे सैथाना आरो नोंनाव फैफिननाय नंला। जेरै नोङो गोमादोंमोन जेब्ला नोंनि थाखाय आर'ज खालामदोंमोन, आरो बे समावनो बे फैफिनगोन। आरो बेनिफ्राय नोङो नोंखौ सोर लाबोफिनखो नों गोमानायाव? दा फंबायदों ओमफ्राय गामिनि सासे थांनानै आङो माबाथिं डाइरेक्ट मेरबां सुबाथिं बारस'लांबाय ओरै जामथाबारि। ओमफ्राय दुब्लिब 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 थांबाय आं। ओमफ्राय थांनानैहा बेयाव न'आव थांनानै थाहैबाय। ओमफ्राय जिरायबाय थानाय समाव बिसोर आरो महाबा महाबा नागिरदोंनो, नागिरदों नोंखौ नागिरदों, आं बिबाय थादों, नोंनि थाखाय आर'ज खालामदों, आरो बे समाव मोनफिनगोन। आरो बेनि थाखाय खेबनै नों गोमादों ना? आं सोंफिननोसै, आदसा बे खनसे गोमाया खनसे गोमामोन बेयो? खननै गोमादों दा? फार्स्टआव बे आङो नोंखौ गोमादों होननानै खोन्थाहरबाय, बे समाव आर'ज खालामहरबाय, आरो बेनिफ्राय आं मानोथो नों बेखौ खाबथाना लाखियाखै, आरो मोजां नालाय मोजां लाबोबाय, आरो बेनिफ्राय नोंखौ लानानै थांबावबाय सैथाना, आरो ओमफ्राय नोंखौ नोंनि थाखाय आर'ज खालामबावबाय, आरो ओमफ्राय नोंनि थाखाय आर'ज खालामनायाव दा जिसुआ नोंखौ लाबोफिनबाय। दा नोंखौ सोर नोंखौ सोर देरहा होखो? दे जिसुआ देरहा, जिसुआ देरहा होबाय। जिसुआ जेरै भुतफोरखौ होखारो ना, बेयो भुत गोनांफोरखौ होखारबाय, खानाफोरखौ नुहोबाय, लेंग्राखौ थाबायबाय। अब्ला जिसुनियाव नोङो फोथायदो, जिसुआसो गासैखौबो दिनै नोंखौ जोङो बे जायगायाव मोननानै इसोरनि मोननै टेस्टिमनि होबाय, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेदेर अननायखौ मोननानै नोङो दिनै बे जायगायाव फैबाय, आरो नोंनि थाखाय आर'ज खालामबाय। नोङो आर'जाव थादो, लोंनाय जानाय फेनायखौ ज्राब गारनानै नों गोदान जिउ दादो, अब्ला नों देरहागोन। नङाब्ला सैथाना नोंखौ आरोबाव लांनानै जोबथारनाय नोंनि जिउखौ आद्रि खालामगोन। बेनिखायनो नों दा मा, नों जिसुखौ नोङो गोसो गोथारै हामबाय होनो लुबैना लुबैया? लुबैयो। सोर नोंखौ बासायखो? जिसुआ बासायबाय। बेनिखायनो नों जिसुखौ नों हामबाय होनानै जिसुनि गेदेर अननायजों नों दा गोदान जिउ मोनफिनबाय। आरो नोङो नोंनि गोसो मैखुनाव साननाय फैबां लोंनाय जानाय फेनायखौ गारसिगोन, गारसिगोन दा? दे अब्ला जों इसोरखौ हामबाय होनोसै। दे हामबाय आफा, हामबाय आफा, हामबाय आफा, हामबाय जिसु, हामबाय जिसु, हामबाय जिसु, हामबाय गोथार जिउ, हामबाय गोथार जिउ, हामबाय गोथार जिउ। हालेलुया, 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 हालेलुया। खुलुमबाय। जिसुआ बाख्नाय जाथों, जिसुआ बाख्नाय जाथों।